सुबाइजार ब्लक UPPL सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय गासै मोन 8 प्राइमारिनि गोदान बिबानगिरिफोरखौ फोसावबाय। बे हाबाफारिजों लोगोसे सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय क्लाबफोरनोबो भलिबल आरो क्रिकेट राननाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिजनी जिल्ला UPPL नि आफादगिरि पनिन बर' लोगोसे बाहागो लाबावो सुबाइजार ब्लकनि आफादगिरि नेहाथारि आरो सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय मोन 8 प्राइमारिनि चेयारमेनजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरा। बे समाव सुबाइजार ब्लक यूथ UPPL नि गाहाय नेहाथारि बिथाङा मा बुङो फै जों मिथिना लानि। जिल्लानि बिथोन बायदियै सुबाइजार ब्लक कमिटि UPPL बिनि सिङाव थानाय मोन 8 जि प्राइमारि कमिटि बिथांमोननि दाख्लैनिफ्राय पेनेलिस्ट आजावफोरनि जादों। बेबायदिनो दिनै गोदान प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोननि नामखौ दिनै फोसावनाय जाबाय गस्लाबारि डिस्ट्रिक्ट अफिसाव। बेनिखायनो आङो दिनै बेखौल' बुंनो सानदों जायफ्रानोखि बिथांमोना दिनै प्राइमारि बडिनि गोदान आफादगिरि आरो नेहाथारि जाबाय बिथांमोना जेन' फैबाय थानाय समाव स्ट्रं जानायनि खामानि मावलाङो आरो रायजो राजाजों गोरोबनानै जेन' खामानि मावलाङो। जोंनि UPPL टिमा बिराद स्ट्रं जाबाय। मोननो हाबाय MCLफोर दङ EFफोर दङ आरो जोंनि मानगोनांसिन बे गोजौ लेभेलाव मोनसे सिनायजानाय स्टेटास दङ। बेनिखायनो बे पार्टियाव थानानै बे पार्टिनि बिबान मोननानै प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोना गोख्रैनो खामानि मावलांगोन बेखौ आं मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समाव सुबाइजार समस्ति बे समस्तियाव जोङो UPPLनि सासे बिजाथि महरै जोङो मोननो हागोन बा देरहासार बिजाथि जों खालामनो हागोन। जोङो दायो सुबाइजार समस्तियाव जोंनिफ्राय MCL गैयाबाबो फैबाय थानाय समाव बे प्राइमारि कमिटिनि गोदान बिबानगिरि बिथांमोननि खामानि मावनायजों ब्लक कमिटिनि बिबानगिरि बिथांमोननि खामानि मावनायजों जोङो सासे राफोद बेबायदिनो दैदेनगिरि मोननो हागोन आरो जोंनि काउन्सिलावबो बेबायदिनो सासे जोंनि UPPLनिफ्राय राफोद मन्थ्रि फाथायहरनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय आरो आसा दङ। दिनै बेजों लोगोसेनो जोङो बेयाव माखासे हाबाफारि लादेरदों प्राइमारि कमिटिनि पेनेलिस्ट फोसावनाय बेजों लोगोसे जोंहा बे जोंनि सुबाइजार समस्तियाव माखासे डिफारेन्ट बेबायदिनो गामिफोराव क्लाब्सफोर दङ स्पर्ट्स क्लाब बिथांमोना जों दिनै जोङो मेटेरियल्स गथायनो नागिरदों भलिबलनि आरो क्रिकेटनि। बेनिखायनो बे प्रग्रामखौबो दिनै जों बेयाव लाफाबाय लोगोसे गोबां प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय क्लाब बिथांमोननि मावथिफोराबो दैदेनगिरिफोराबो बेयाव दंफैयो। बेनिखायनो आङो खावलायदों बेबायदि मोजां हाबाफारिजों जेन' इयुथ्सफ्राबो मोनसे थुलुंगानाय मोनो आरो इयुथ्सफ्राबो बांद्राय मबाइलाव गोजावना थायालाबानो जेन' फिजिकेलि फिटनेस आरो बेबायदिनो स्पर्ट्सआवबो दावगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै UPPLनि बे हाबाफारिफोरखौ लालांनाय जादों। बेखिनि नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।